हेलौ लोगोफोर आं माने खानाय सिननो हायदों आरो नैबे लकेल दुकानावहाय नैबे जोंनि बरनगाव सखा दुकानाव खानाय सिननो फैबाय आरो आं माने खानायखौ माने जि लानांगौमोन गोलाव लाखाबाय आङो ओमफ्राय दा सिनसै आरो गोलाव जाबायमोन नै बिराद गोलाव जाबायमोन सिनसैलै फाग्ला बायसा नुयो लांबाय थादो आरो ना माबायदि सिनो माबायदि मायो जोंनि बरनगाव सखानि नापि माबायदि नुखो लोगोफोर सिनखांबायलै खानायखौ जोंनि बे गाङलिया बरनगाव सखायावनो सिनबाय आरो गोलाव माने लाबाय थानो बाबायना बेनिखायनो खान्दा खान्दा सिनबाय आरो ओमफ्राय दा माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लाइक साबस्क्राइब कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर।